बर'बो रायलायो हारसाबो रायलायो नाथाय दासिमबो बिनि गुबै थावनिखौ जों मिथिनो मोननाय जायाखै। निमाहा होदो जोनोम, आं बेयाव जिगासेयाव नोंनि जिउ दारु जानो हानाय नंलिया। जाय बानायनानै इडिट खालामनानै फट' पस्ट खालामदों बियो फेकसो। खुलुमबाय लोगोफोर, बयखौबो गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायबाय। लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोननै आपडेट शेयार खालामनो नागिरदों। मोनसेया जागोन आसामनि सासे सुबुङा हायद्राबादनि मोनसे स्टेशनाव माने आलाय सिलाय गोदाव सोराव माने आन्दायनानै दं आरो दा बिनि मोनसे आपडेट। आरो नेक्स्ट आपडेटआ जागोन ससियेल मिडियायाव नोंथांमोना नुगासिनो जे साननैसो सासे बर' आइजोआ हाबा जानानै 6 दिननि उनावनो माने हरनि समाव हौवाखौ पात्ता मोनस्लाबहोयै माने खारखोमालांनाय, बिनि माखासे फुल आपडेट नोंथांमोना नुगोन। आरो बिनि सायाव गोबां मानसिफोरा माने हौवासाया 35 बोसोर आरो हिन्जावसाया 17 बोसोर बिखौ लानानै गोबां माने फेसबुकआव माने ससियेल मिडियायाव गोबां पस्ट होलायगासिनो, शेयार खालामलायगासिनो नालाय बिनि माखासे क्लियारिफिकेसन आं नोंथांमोननो होनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्ला बुजिगोन। लोगोफोर, आं फार्स्टआवनो जाय आसामनि सासे सुबुङा हायद्राबादनि मोनसे स्टेशनाव आलाय सिलाय गोदाव सोराव जानानै दङ, थंफोरखौबो बारा मिथियाखै, माने बर'बो रायज्लायो होनदों, हारसाबो रायज्लायो, बहानि मा मुं बेखौ मिथियाखै। माने बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन, दा बिथांमोना बैखौ नुनानै दा बिनि सायाव माने भिडिअ हगारदों आरो मोनसे। दा जाहाथे बैखौ नुयोब्ला सोरबाफोर सिनायोब्ला, न'खरनि बा सोरबा गामिनिफ्रा बेखौ नुनानै सिनायोब्ला बैनि सायाव मोजां राहा लानो हानाय, दा बेफोरबायदि माने बाथ्राखौ बुंनाय जादों। थ' लोगोफोर, नोंथांमोननो नैबे ससे भिडिअ क्लिपखौ दिन्थिगोन। आरो बे भिडिअ क्लिपावनो कन्टेक्ट नाम्बार होनाय दङ बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि, बिथांमोनजों माने जुदि सिनायोब्ला कन्टेक्ट खालामनानै बिनि सायाव सुलाद लानो हागोन होननानै बिथांमोना बे भिडिअ क्लिपनि गेजेरावनो माने कन्टेक्ट नाम्बारखौबो होखादों। नोंथांमोना नैबे क्लिपखौ नायनानै लाग्रो। थारैनो नोंथांमोना नुखाबाय, बे सासे सुबुङा माने बाहेरायाव खामानि मावना थांदोंमोन, जाय जानांगौ आरो बिदि दा थांनानै बिदिनो थाखा फैसाबो गैया जाहैयो। दा गोबां माने बहुद जेंनायाव माने भुगिहैनो गोनां जायो आरो बाहेरायाव खामानि मावहैग्राफ्रा, जायफ्रा बाहेरायाव थाङो बिसोर मिथियो। दा बिनि सायाव नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामदो, जाहाथे सोरबाफोर बेखौ सिनायोब्ला, आसामनि सोरबा बा BTCनियानो जाथों, दा बिनि सायाव जुदि बर'ब्ला बियो सिनायोब्ला सोरबा गामिनि बा सोरबा परियाला सिनायोबा बिनि सायाव मोजां राहा लानो हानायनि नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामदो। थ' लोगोफोर, नेक्स्ट आपडेट नोंथांमोन होनो नागिरदों। थ' नोंथांमोनाथ' नुगासिनो बे साननैसोनि गेजेराव गोबां रोखोमनि भाइराल, आरो मोनसे भाइराला ओरैबायदि जादोंमोन, सासे बर' आइजोआ हाबा जानानै 6 दिननि उनावनो गावनि फिसायखौ गारनानै हरनि समाव हरनि 11टासोआव माने सिरि सिरि खारखोमालांदों, बेबो रां रुफा गासैखौबो लानानै। दा बे गोबां माने सावरायजागासिनो, आरो बेखौ लानानै गोबां माने ससियेल मिडियायाव मोनसे पस्ट होगासिनो, सोरबा सोरबाया गुबुन गुबुन रोखोमनि गावबागाव इडिट खालामनानै बे पस्टखौ होदों, मोनसे फट'खौ माने भाइराल खालामलायगासिनो आरो। दा बेवहाय होदों जे हौवासाया जाहैदों 35 बोसोर होदों, सोरबा हौवासाखौ 45 बोसोर होदों, आरो हिन्जावसाखौ सोरबाया 17 होदों, सोरबाया 20 होदों, सोरबाया 23 होदों, माने गुबुन गुबुन गावबा गाव रोखोमनि माने इडिट खालामनाय फट'खौ माने पस्ट होलायगासिनो। नाथाय बे बबे मोनसेया रियेल बबे मोनसेया फेक बेखौ माने रावबो थाल मोनाखै, आन्दाज मोनाखै। दा बेनिखायनो आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ क्लिप होनो नागिरदों। जाय सिस्टारा फेसबुक पेज सालायो, बिथाङा बै जाय हिन्जावसाया हाबा जानानै बै जायगानिफ्राय खारदों, बै जायगानि बा ओनसोलनि सासे माने थागिबि बा बै गामि खाथिनि होननानै बुंदों बे सासे सिस्टारा। दा बियो माखासे बाथ्रा फोरमायदों। दा नोंथांमोना नैबे क्लिपखौ नायनानै लाग्रो। थ' लोगोफोर, हिन्जाव गोदान खारनायनि मस्त' भाइराल जागासिनो दङ आरोना। ओमफ्राय ओरैबायदि पस्ट होगासिनो दं जे हिन्जावसाया 17 बोसोर, हौवासाया 45 इयार्स आरोना। थ' लोगोफोर, बिदि नङा, बे माने बे फेकसो, बे जाय बानायनानै इडिट खालामनानै फट' पस्ट खालामदों बियो फेकसो। माने सिख्लाया 22 जाबाय आरो हौवासाया 30+ आरोना। ओमफ्राय जेनेबा दा फेक बेबायदि लिरै मानसिफ्रा होबाय थादों, सिख्लाखौ 17 होनानै हौवासाखौहाय माने 45 इयार्स खालामनानै होदों आरोना। थ' बेयो माने फेकसो आरोना लोगोफोर, माने फेक माने उरा बातरि आरोना, बेफोरो माने जानला मेला पस्ट खालामबाय थादों। जुदि 17 बोसोरनि सिख्लाखौ जुदि हाबा होनायमोनब्ला दिनै केस होनो हागौमोन, गामियाबो केस जागौमोन,
बिमा बिफा बे हिनजावसानि बिमा बिफायाबो बिलाइनायनि थाखाय केस जानो हागौमोन थ' लोगोफोर बेयो फेक निउस आरो सिख्लासाया अलरेडि बेहा गोसो थोनाय दंखायोमोननो खोनानाय बायदिबाथ' जोंनिनो खाथिनि जायो बाक्सानि थारैनो नुबाय बे सिस्टार बुंनाय बायदिब्ला बिथांनि बुंनायानो कारेक्टबो जानो हागौ बा बिथाङा ओनसोलनि सासे थागिबि नालाय बै जाय हिनजावसाया हाबा जानानै खारनाय बै खाथिनि माने गामि खाथिनि ओनसोलनि मानसि हिसाबै बिथांमोना माखासे बाथ्राफोरखौ मिथिगौ माने खुगाजों खुगा रायज्लायलायनाय बाथ्रायाव माखासे बाथ्राफोरखौ बिथांमोना क्लियारलि मिथिगोन ओमफ्राय जायफोरा ससियेल मिडियायाव बा फेसबुक इन्स्टाग्रामफोराव जे फट'फोरखौ शेयार खालामनायदों बिथांमोना गावनि फलोवार्सनि थाखायबो सोरबा सोरबाया माने फेक माबा खालामनानै पस्ट खालामो इडिट खालामनानै फेक इडिट खालामनानै बेफोरबायदि पस्ट होयो दा बेफोरबायदि माने गोबां जायो आरो दा एक्सुवेलि नंगौ दा इसिबां उन्दैखौथ' हाबा होनो हाखाया नालाय दा जों बयबो मिथिखागौ जुदि 17 बोसोरनिखौ जुदि बै सासे 35 बोसोर जानाय सेंग्राजों हाबा होदोंमोनब्ला जुदि सिख्लाया जानो गोसो गैया जबरदस्ति न'खरनिफ्राय रायज्लायलायनानै मानिबा कारनाव हाबाखौ जबरदस्ति होबाय थ' बेयावहाय बिराद गिदिर गोरोन्थि दंमोन आरो 17 बोसोरनि हिनजावसाखौ मालाबाबो हाबा होनो हाया होननानै सोरखारनि रुलाव बे माने मोनसे पलिसि मोनसे आयेन दंखायो दा 16-17-20 बोसोरनि गोजौनि आइजोखौ हाबा होनो हागोन नाथाय 20 बोसोरनि गाहायखौ जुदि हाबा होयोब्ला बेवहाय रायजोजों लोगोसे न'खरजों लोगोसे बै हौवायाबो माने लकआपआव थांनांगोन दा जेलबो जानांगोन आयेननि राहा बायदियै दा बेफोरबायदि ओंखायनो जायफोरा बेखौ जुदि 17 बोसोरनि मारमोनबा बै सिख्लाया बेखौ जायफोरा जबरदस्ति बेखौ हाबा होदोंमोनब्ला बा मोजां जुदि बिजिरनानै नायाखैमोनब्ला जुदि बिनि सायाव आयेननि राहा जुदि बेबस्थानि गेजेरजों जुदि थाङोमोनब्ला गासैबो जेल जागौमोन बा गासैबो माने केस नांगौमोन जेरैहाय फुजानिफ्राय लानानै गामिनि गेदेर गोलाव दैदेनगिरिजों लोगोसे न'खरनि गासैबो माने थांफाजोबगोन दा बेफोरबायदि माने मोनसे गिदिर परिस्थिति आरोना दा लोगोफोर नोंथांमोनाथ' बुजिखागौ बयबो आं बे समाव बेखौसो बुंनो लुबैदों जोंनि सेंग्राफ्राबो ओरैबायदि माखासे गोरोन्थि खालामो मा खालामो मिथिगौना सेंग्राफ्रा आं सिख्लाफोरखौल' बेसेबां रायबाय थानो सिख्लाफोरखौथ' बिराद रायबाय थानाय नुयो माने माखासे दायथ'आ माखासे गोरोन्थिया सेंग्राफ्राबो जायो नालाय बेखायनो सेंग्राफोरखौबो बुंनांगौ सेंग्राफोरखौबो रायनो गोनां जायो दा सेंग्राफ्रा मा खालामो बैसो जानानै 35, 40, 45, 50 बोसोर जाहांसिम थायो माखासे सेंग्राफोर माने हाबा जायालासिनो ओमफ्राय बैसोर बायदि जायफोरा बैसो जानानै थानाय सेंग्राफोर 45 बोसोर जानाय बा 50 बोसोर जाहां जानाय 48 बोसोर जानाय 38 बोसोर जानाय बैफोरबायदिया जेब्ला हाबा जानो नागिरो अब्ला बै समाव बिथांमोना मा खालामो मिथिब्ला उन्दै सिख्लाफोरखौ नागिरो 16-17 बोसोरनि 15 बोसोरनि सिख्ला उन्दै फिसा सिख्लाफोरखौ माने नागिरो आरो जेब्ला न'खरनिफ्रा बै सेंग्रानो नायना होनो नागिरो गावजों समायनाय सिख्ला गावजों गोरोबनाय सिख्ला जेनेबा 25 बोसोरनि हम 26-28 बोसोरनि सिख्ला बेनो नायना होनो नागिरोब्ला बिथांमोना फसाया सिख्लाखौ फसाया माने बैसोगोरा होननानै फसाया ओमफ्राय मा नागिरसिगोन बैसो गोरलै जायखौ बुङो मोसौ बोराया गांसो गोरलै नागिरो दा बेफोरबायदि जायो ओमफ्राय दा उनाव मा जासिगोन जबरदस्तिथ' लांसिगोन जबरदस्ति लांनायनि उनाव बहाथो गोरोबबावनो 16 बोसोरनिया सोरबा 35 बोसोरजों गोरोबो नामा दा बेफोरबायदिथ' जाया दा बेफोरबायदि गोबां रोखोमनि जायो बेखायनो जोंनि सेंग्राफोराबो साननांगौदि बैसो जादोंब्ला 45 बोसोरनिब्ला नोङो 30 बोसोरनि आइजोखौला अब्लासो गोरोबगोन नों उन्दै बैसोनि हिनजावसाखौ लानानै मा संसार जानो ना खामानि दामानि रोंगौ ना न'खर बेंनो हागोन ना बिनियाव आखल आखुआनो मोजां दङ ना रोंजोबो खामानि दामानिखौनो मावनो जेब्ला नोङो 45 बोसोरानो जाखाबाय सिख्लाया जुदि 16-17 बोसोरनिबा नों बेखौ जबरदस्ति माबा मोनसे खालामनानै खायदा खुदा खालामनानै हाबा लाबाय बिनि उनाव नोंनि बैसोआ 50-60-70 जालांबाय थागोन आरो बिथिं 16 बोसोर 17 बोसोर सिख्लानि बैसोआ बिथिं जुवान जालांबाय थागोन 20-25 बे समाव जुवान जाफुनाय जालांबाय थागोन अब्ला बहा गोरोबबावनो नोंहा जाबाय 45 बोसोरनि हौवाया जाहैबाय बैसोआ रुंलांबाय थाबाय गावनि एनार्जि देहानि माने बोलो सक्तिफोरा खमायलांबाय थासिगोन बिथिं आइजोनि 16-17 बोसोरनि सिख्लानि एनार्जिया बारायलांबाय थासिगोन
ओमफ्राय बैसोआ जुवान जालांबाय थासिगोन अब्ला मा गोरोबबानो बे समावनो सानसिगोन सिख्लाया बोराय सेंग्राजोंलाय मा थाबाय थानो बेजों दरखार गैला सोरखौबा एसे बाहेरनि लोगो मोनोब्ला बाहेरनि बार मोनोब्ला सोरनिबा एसे लिंक मोनोबाथाय सोरजोंबा गोरोबनाय मोनोब्ला ब्लक दा बेफोरबायदिसो जायो दा गोबाङानो बेफोरबायदि जागासिनो बेखायनो सेंग्राफ्रा बेफोरबायदि गोरोन्थिखौ खालामनाङा एसेबां बैसो जानानै थायो ओमफ्राय नागिरो हिन्जावसाफोरखौ उन्दै दा बेफोरबायदियावनोथ' बेफोरबायदि गोरोन्थिया जायो दा नैबे आइजोआ खारबाय 6 दिननि उनावनो दा बिस्राबा मा टारगेट दंमोन मा खोथा दंमोन आरो मोनथिनायाव बिहा माने गोसथोनायबो दंखायोमोन होनदों दा बेखौबा रायजोफ्रा मा होननानै लाबोखो न'खरनिफ्राबा आरो बै सेंग्रायाबा मा साननानै लाबोखो न'खरनि माबा मोनसे खोथाफोर दंमोन खोमा आरो फैनानै बेहाबा सिख्लायाबा मा थांखि दंमोन फैनायनि उनाव गोसोआ सोलायबाय खोमा आरो बै सेंग्रायाबो बेखौ गाराखै खोमा बेखौ लिंहरबाय थाबाय खोमा ओरैबायदि खालामना फैदो नङाब्ला जारला जागोन दा बेफोरबायदि गोबां बुंबाय खोमा दा उपाय गैया गारनानै खारलांबाय गावनि गोसथोनायजों दा बहा थाङैखौ मिथिया आरो बै सेंग्रानि न'आ बै सिख्लानि न'आव थांदोंमोन रायज्लायनो बा सोंहैनो दा बै सिख्ला न'खरनिफ्राय माखासे फोलेरफोरा डाइरेक्ट क्लियार बाथ्राफोरखौ फोरमायखादों जे दाथ' जों नागिरनानै बहा मोनबावनो बे गुबुनजों थांदों ना सोरजोंबा थांदों बेखौथ' जों मिथिला दायो जों बेफोरबायदि नागिरना होनो हाला दा बेफोरबायदि माखासे रोखा बाथ्राफोरखौ बुंखादों अब्ला नायदो माबायदि परिस्थिति माबायदि जालाङो बेखायनो आं खावलायदों सेंग्राफ्राबो बिराद गिदिर खालामो बिराद गिदिर गोरोन्थि खालामो हौवासाफ्राबो मालायनि हिन्जावनि उन खारबोबाय थायो दा बेफोरबायदि खालामनाया जों हौवाफोरनिबो गोरोन्थि खालि हिन्जावफोरखौल' दाय होनानै मा जानो हौवाफोराबोथ' आरो बांसिन हौवाफोरा मा खालामो मालायनि हिन्जावसाफोरखौ टारगेट खालामो मालायनि आइजोफोरखौ मालायनि हाबा जानाय न'खरनि हिन्जावफोरखौ माने बांसिन टारगेट खालामो नोजोर बांसिन होयो आरो बेयावनो गोसोफ्रा माने बेलेग जालांबाय थागोन सोलायलांबाय थासिगोन दा बेफोरबायदियावनो खारलायनाय मालायनाय गुबुनजों लालायलायनाय बैसो जानानैबो बोराय बुरै जालायनानैबो लालायलाय दा बेफोरबायदि माने गोबां जालायगासिनो दा बिनि सायावथ' गोबां बाथ्रा बुंनांगौ थायो दा जों बयबो मिथिजोबखागौ नोंथांमोनाबो बुजिखागौ गासैबो दिनै गाबोन आरो बुजियै रावबो गैया दा बिनि सायाव आं नोंथांमोननो माखासे बाथ्राफोरखौ फोरमायबाय बेवहाय नोंथांमोना मा बुजिनो मोनखो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो आरो आं नोंथांमोननो नैबेखौ खावलायनो नागिरदों जे जाय हायद्राबादाव सासे सुबुङा आसामनि सासे सुबुङा गोदाव सोराव जानानै दङ स्टेसनाव जानला मोनला उन्दुलाबायनानै दङ थं खोन्थानो रोङाखै जेबो डकुमेन्टस एड्रेस जेबो मिथियाखै दा बिनि सायाव नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामना हो जाहाथे बै सिनायनाय सुबुंफ्रा बा आसामनि सोरबा सिनायोब्ला न'खरनिफ्रा बोरैबा नुसनोब्ला बिथांनि सायाव मोजां राहा लानो हानाय दा बिथांखौ मोजां खौरां लानानै बिखौ न' फारसे लाबोनो हानाय बा मोजां जायगायाव दोनहरनो हानाय दा बेफोरबायदि राहा लानो हानायनि नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामना होदो दा लोगोफोर बेखिनि बाथ्राफोरखौनो नोंथांमोननो शेयार खालामबाय बेवहाय नोंथांमोननि गेजेराव गोबां गोरोन्थि जाबायब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामना फोरमायदो दा बेनि थाखाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन टाटा बाय बाय